गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय रायजोफोर। दा बे समाव आङो उदालगुरिनि टंलायाव दंफैयो। जोंहा आंनि बेस्ट फ्रेन्ड बिथां उमर बर'नि स्टुडिअ दंफैयो। दिनै आंहा मेथाइ दोंनै रेकर्डिं दङ। दायो 7 बाजिबाय। बे मेथाइआवनो आङो खनफा होनो थाखाय सासे बर'नि मुंदांखा आर्टिस्ट लिंनानै लाबोदों। बिथां फंबाय मलिन, बिथाङा उदालगुरिनिनोखा। दा बिथांमोना दिनैनि बे मेकिं अडिअ भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ससे ससे बिथांमोननो दिन्थिलांनो आं सेस्था खालामगोन। नायलांबाय थाबानो जाबाय। स्टुडिअ नायदो बिथांमोना नै जोंहा नै स्टुडिअ दङ फंबाय मलिन आरो आंनि बेस्ट फ्रेन्ड नै उमर बर'। बिथांनि स्टुडिअआव खामानि मावगासिनो दं जोङो नै। दसे उनाव आंनि भइस डाबिं जागोन। एसे दिन्थिलांनो नोंथांमोननो सेस्था खालामगोन, नङा होमबा? जों माबायदि माने स्टाइलाव बानायो नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जोंहा नै मलिन फंबायनि बेवाइफोराबो दङ नै। रायजोफोरखौ खुलुमहरबाय, बेवाइफ्राबो गोजोनथों। औ, जोंनियाथ' खामानियानो बेनोसै नालाय रायजोफोर। औ, दा नै मलिन फंबायनि दोंसे गान मा होनो बेखौ एसे मिक्सिं टाइपनि सोलिगासिनो दङ। खालामगासिनो दं नै उमर बिथाङा। आं दसे उनाव खनगोन, नोंथांमोना नायलांबाय था। बेयो जाबाय भइस रुम रायजोफोरनि। बे जाबाय माइक्र'फन, कन्डेन्सार माइक्र'फन बियो। बेनिफ्राय कन्ट्रल रुमा बैथिंजाय दङ। जाय बिथाङा अपारेट खालामो उमर बिथां बैथिंजाय थायो। बे जाबाय नै भइस रुम, भइस डाबिं खालामो बेयाव। जोङो दसे उनावनो दिनैनि बे आंनि भइस डाबिंखौ लासिगोन। मेथाइआ जाहैबाय दोंसे पेट्रियटिक आरो दोंसेया आंनि लोगोनि फिसाजोनि बार्थडेनि मेथाइ। दाखालि गाइड होखांबाय, दिनै फाइनेल भइस। मिउजिकआ अलरेडि 80% जाबाय, 20% दंबावो। बेखौ गाबोन समफोर दामबाय थासिगोन बिथाङा। आं मेथाइनि डाबिंखौ दिनै फाइनेल डाबखौ खालामनानै गालांसिगोन। बिनि उनाव बिथाङा दामबाय थासिगोन। नैबेनो नै जिथु मेसिनफोर नोंथांमोना नुदों नै। Happy, happy birthday to you. Happy, happy birthday, Lisa Rani. Happy, happy birthday to you. Happy, happy birthday, Lisa Rani. Lisa Rani Masahari Nairoja Naijiri Maithaiनि 7 मार्च दाना नों फैबाय सना जाना, नों फैबाय माइनाव जाना, नों जोंनि सोरां नखराव, नों जोंनि गोजोन संसार। रायजोफोर एसे खोनासंदो नोंथांमोना। Happy, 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 happy birthday. Happy, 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 happy birthday to you. Happy, happy birthday to you.
happy happy birthday Lisa Rani, happy happy birthday to you, happy happy birthday Lisa Rani, Lisa Rani Masahari नैरोजा नैजिनै मायथाइनि 7 मार्च अक्ट'आव नों फैबाय सना जाना, नों फैबाय माइनाव जाना, नों जोंनि सोरां नखराव, नों जोंनि गोजोन संसाराव, नों जोंनि सोरां नखराव, नों जोंनि रानि बेसेदि समायना नोंनि रुइदो बायथिंनाय गलाब बायदि बारफुनाय जारौ खावनाय फारनैया Happy birthday to you. Happy birthday to you. Ha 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 ha. La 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 la. फुथिहां फुथियाहां नोंनि गोरलै गारांजों आइ आफा आबौ आबै गाबज्रिनाया सोआव हायाव दोनगोन ना अख्राङाव दोनगोन नि साननाय लाबोयो happy birthday to you, happy happy birthday Lisa Rani, happy happy birthday to you, happy happy birthday Lisa Rani, happy happy birthday to you, happy happy birthday Lisa Rani.